मुंदांखा दावबायारि डक्टर आलफ्रेड बसुमतारीया साननैनि थाखाय रायमना नेशनेल पार्कआव दावबायफैदों। बर'नि नायल' सासेल' बयजोंबो मिथिसार जानो हानाय मुंदांखा दावबायारि डक्टर आलफ्रेड बसुमतारीया रायमना नेशनेल पार्कआव साननैनि थाखाय दावबायफैदों। मख'नो गोनांदि गोबां गुबुन गुबुन हादराव दावबायनायजों लोगोसेनो जोंनि आसाम हादरनि सिङाव थानाय बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो नेशनेल पार्कखौ जौगाहोनायाव आरो मा खालामनानै हारिनि लाइमोनफोरखौ एबा बेकार जेंनाखौ सुस्रांनो हायो, लोगोसेनो फालांगि मावनायाव सासे जाफुंसार बोरै जानो हायो, बेफोरखौ लानानै गुवारैनो फोरमायनानै होयो। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों रोखायै मिथिना लानि। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरबाय। आङो रायमना नेशनेल पार्क जानायनि उनावहाय दिनैसो फार्स्ट टाइम बेरायनो फैदों। आं नेशनेल पार्क जानायनि सिगाङावहाय बेरायफैखांबायमोन, सिगाङाव ओरैनो खेबसे जुमदुवारसिम थांनानै फैदोंमोन। नाथाय नेशनेल पार्क जानायनि उनाव दिनैहाय फार्स्ट टाइम बेरायनाय जादों। गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बर'लेण्ड ओनसोलाव आरोबाव मोनसे नेशनेल पार्क मोननो हाबावबाय। बेनि थाखाय जोंनि बिराद गोग्गाथाव। दा जोंनि खाथि खालानि लकेलनि गामियारि ओनसोलफ्रा एसे डिसिप्लिनाव थानांगोन। नेशनेल पार्क जाबाय बिदिनो गुबुन गुबुन हादोरनिफ्राय एबा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बिदिनो बेरायनो फैगोन, नायफैनो फैगोन। दा बेनि थाखाय जोंनि बे खाथि खालायाव थानाय ओनसोलनि गामियारिनि मानसिफ्रा एसे डिसिप्लिन थानांगोन। जोङो रायलायनाय बा मा रोखोमै वेलकाम खालामनांगौ, गुबुन जायगानिफ्राय फैनाय आलासिफोरखौहाय माबायदिहाय बरायनांगौ आरो जायगाफोरखौ माबायदि दोननांगौ, साखोन सिखोन डिसिप्लिन। बिदिनो जाला लोंला खालामनानै दादागिरि खालामनाय बा लेथ्रा गारलाबायनाय, बेफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन आरो जेसेबां हायो जोंनि गामियारि ओनसोलफोरखौ साखोन सिखोन खालामनो नाजानांगोन। बेनिफ्राय जेसेबां हायो रावफोरखौ सोलोंनो नाजानांगोन, हिन्दी बा बांला बा एसामिस बा इंलिस जेसेबां हायो गामियारि ओनसोलफ्रा रावफोरखौ सोलोंनो नाजानांगोन, जाहाथे गुबुन जायगानिफ्राय फैनाय आलासिफोरखौ जोङो मोजाङैनो मोजां कमिउनिकेट खालामनो हायो बा एक्सप्लेन खालामनो हायो। बेनिफ्राय बे खाथि खालायाव थानाय गामिनि लाइमोन सेंग्राफ्रा टुरिजमफोरखौ फरायनानै लायोबा मोजां। टुरिजम गाइड खालामनाय, टुर एन्ड पेकेजफोर बेफोरबायदि खालामनो हायोबा आलासिफोरखौ मोजां रोखोम दैबायनानै बिदिनो देखायनो हानाय, एक्सप्लेन खालामनो हानाय, बेफोरबायदि टुरिजम लाइनफ्राव फरायोबा मोजां जागोन। आरो बिनिफ्राय बिदिनो हमस्टे बा गेस्ट हाउस बेफोरबायदि खालामनो हायो जोंनि गामियारि ओनसोलाव बिदिनो गावनि कालसारखौ देखायनाय बा गावनि कालसारनि जानाय लोंनाय, थानाय, गाननाय जोमनाय बेफोरबायदिखौ देखायनो हागोन आरो गुबुन जायगानिफ्राय फैनाय आलासिफोरनो जोंनि लकेल, जोंनि ट्रेडिसनेल जानाय लोंनाय बेफोरबायदिखौ जोङो जाहोनो हागोन, लोंहोनो हागोन, गाननाय जोमनाय बेफोरखौ देखायनो हागोन, न' बां गासिबो। मेन खोथायानो जाहैबाय जों साखोन सिखोन जानांगोन, स्मार्ट जानांगोन, डिसिप्लिन जानांगोन। जाला लोंला खालामनानै दादागिरि देखायलाबायबा जानाय नङा। आरो बेबायदि खालामोबा आलासिफ्राबो फैनाय नङा आरो बिराद गाज्रि इमप्रेसन गोग्लैगोन। आङो बेरायनानै नुनो हाबाय जोंनि इण्डिया कान्ट्रि आरो गुबुन हादोर, आङो साउथ इस्ट एसिया कान्ट्रि बेरायनानै फैदों। इक'नमिक्स वाइज नायोबा जोंनि दा इण्डिया भारत हादरा वर्ल्डनि लार्जेस्ट पजिशनाव दंना, हाइएस्ट इक'नमिक्स इन दा वर्ल्ड, 6 पजिशन। नाथाय केम्बडिया, भियेटनाम, मालयेशिया आरो थाइलेण्ड आरो इण्ड'नेसिया, बेफोर इक'नमिक्स वाइजआव नायोबा जोंनि इण्डियानिफ्राय बिराद गाहायाव। जोंनाथ' इण्डिया दा 6 लार्जेस्ट 6 लिस्टआव दं, 6 रेंकआव। होमबाबो नायोबा जोंनि ससिय' इक'नमिक स्टेटासफ्रा बिराद गाज्रिसिन होनजायो। एस्पेसियेलि जोंनि बर'फोरनि नर्थ इस्टनि ससिय' इक'नमिक स्टेटासा बिराद गाज्रि। न' बां मोजां गैया जोंना दासिमबो बिदिनो मोजां रोखोमै जानो लोंनो मोनजाया, गाननो जोमनो मोजां रोखोमै मोनजाया। जायफ्रा माहाजोना माहाजोन आरो कररपति गैयैया गैयै डिसटेन्सा गेबा ओरैबायदि गेबा बिराद बार आरो डिसटेन्सा। दा जोङो बेखौनो नायनांगोन जाहाथे बयबो जौगालाङो जयै, जाहाथे माहाजोनाल' माहाजोन जाबाय थानानै गोरिबा गोरिबैनो थाबाय थानाय बेबायदि जायै बायदि आरो जोङो
माने खौसेथियै जौगालांनांगोन आरो ताकि माने गोरिबा बांद्राय गोरिबद्राय जाया माहाजोना बांद्राय माहाजोनद्राय जाया बेफोरबायदि आरो जा जोंनि इण्डियायाव बेखौनो नुनो हायो स्पेशलि जोंनि बर'फोरनावथ' दासिमबो न' बाङानो मोजां गैया दासिमबो गामि गोथौ गोथौआव थाङोबा माने बायला जिला न'फ्राना दख'ना खोंथेलाबायनाय बा मा होनांगौ थिं खोबथेलाबायनाय आरो प्लास्टिक खोबथेलायनाय बेफोरबायदि न'खौ नुनो मोनो आरो बेनिफ्राय लामाफ्राबो मोजां गैया माने लामाफोरखौबो मोजाङै खालामनांगोन बेनो माने ससाइटिखौ लांफानांगोन आरो जोंनि फरायनायाबो बिराद इम्परटेन्ट ना एजुकेसन बेनिफ्राय हेल्थ सेक्टर बेनिफ्राय बे लामा बेनिफ्राय बे जोंनि ससिय' इक'नमिक स्टेटासखौ लांफानांगोन आरो लोगोसे इउटुबारखौथ' बयबो जानो हायो इउटुबारल' नङा बा इउटुबार जानायनि थाखायल' नङा मोनफ्रोमबो खामानियाव माने खस्थ' दङ माने इंराजियाव होननाय दंना पेशेन्स डेडिकेसन कन्टिनिउटि ना बेखौ माने मोनफ्रोमबो खामानियाव इउटुबावल' नङा जोंनि गोबांथार लाइमोनफ्रा मालायनि साक्सेसखौ नुनानै मोनफ्रोमबो खामानियाव आगान सुरनो नाजायो नाथाय जोङो मा जायो फ्रास्ट्रेसन जायो आरो दसेनो माने मास मोनब्रै मोनबा बा बिदिनो 6 दानफोर मावनानै ना 6 मान्थफोर मावबाय साक्सेसखौ मोनासै माथो मा जाबावनो बिदिजों भिउस मोनासै माबा मोनासै बा इनकाम जायासै जोङो बिजनेसखौ सिफायफिनो जेनेबा नोङो दखानफोर होयोबाबो रेस्टुरेन्टफोर होयोबाबो जोङो माने दखानफोरखौ माने बन्द' खालामफिनो जों माथो नै माहाजोनखौनो जायासै माथो खामायनाय प्रफिटखौ मोनासै थिग बेबायदिनो इउटुबावबो सोरबा गोबांथार मानसिफ्रा माने सानो इउटुब खुलिबाय चेनेल खुलिबाय भिडिअ मोननै मोनथामाल' खालामबाय माने मिलियन साबस्क्राइबार मोनजानो लुगैयो माने बे नङा आरो नोङो नोंनि खामानिखौ मावलांबाय थानांगोन माने पेशेन्स नांगौ आरो बेनिफ्राय नोङो मोजां भिडिअ बानायलांबाय था होमबानो लासै नोंनि चेनेलाबो देरलांगोन फर एग्जाम्पल नै आंथ' दा 5 इयार्स बायदियानो जाबाय आंनि इउटुब चेनेलाव होमबाबो एखमबा आंनि भिडिअसफ्राव भिउसआनो फैया जास्ट लाइक 10,000 भिउस 20,000 25,000 भिउस बिदि होयो आरो 15,000 होमबाबो आङो गोसोखौ बायाखै आंहा माने फोथायनाय दङ माने आंनि खामानिखौ मावलांबाय थागोन सानसे नङा सानसेथ' जेनेबा भिउस जालांगोन देरलांगोन आरो बे नङाखि मोनफ्रोमबो भिडिअआव जुदि लाक्स भिउस फैनांगौ बा मिलियन्स भिउस फैनांगौ ना नोंनि खामानिखौ मावलांबाय थायोबा मोनसे नङा मोनसे भिडिअआव भिउसआ फैगोन थिग बेबायदिनो बिजनेसावबो बेबायदिनो जोंनि गोबांथार बर' मानसिफ्राना बिदिनो दखानफोर होयो सिनि बा साहा दखान बा रेस्टुरेन्ट बेफोरनो जायखिजाया माने माथो लाबानो जाथ्रासै होननानै गोसो बायनानै दसेनो बन्द' जायो नोङो दस्रा गुबुन हारिफोरखौ नाय बाङालिफोरखौ मारवालिफोरखौ थाइसे थाइनै खामायनानै जमायथुमो बेनिफ्राय बिजनेसा देरलांबाय आरो देरलांबाय थायो आरो बेनो आरो माने लाइफआव मोनफ्रोमबो खामानिखौ मावा मानो बिजनेसखौनो होन बा इउटुबखौनो होन माने टाइम नांगौ आरो जों टाइम होनो हानांगोन टाइम होनायजोंल' जानाय नङा जोङो सिरियासबो जानांगोन बेनिफ्राय जोंनि खामानिफ्राव कनसिस्टेन्सि जानांगोन आरो रेगुलारिटि जानांगोन आरो बेनो माने उन्दुनानै थानानै जानाय नङा आरो बेनोसै जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPLआ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अटोनमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनमास काउन्सिल Jayantis Hill District Autonomous Council, Garo Hills District Autonomous Council, Lai Autonomous Council, Mara Autonomous District Council, Sakama District Autonomous Council, Karbi Anglong Autonomous Council, Dimasa Hasau Autonomous Council, Budland Territorial Region.
बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।